बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। चिरां जिल्लानि सापागुरियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। चिरां जिल्ला सापागुरियाव थानाय गोजाम गारि फानग्रा श'रुमाव गिख्रंथाव अर खामनायजों गं 13 गारिया आबुङै खहा जायो। डि मटर्स मुंनि गोजाम गारि फानग्रा श'रुमाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजियो। बे जाथायखौ अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै जाथाय थिलियाव फैनानै अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। दिल्लीयाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमनानै सावरायनायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथांनि बेरफुसार बिबुंथि। दिल्लीयाव प्रमद बर'आ आंखौ लिंनानै सावरायलायदों। बियो थार बाथ्रा, मानो नंखाय बुंनो, आरो जुदि बिनि रेकर्डिं नांगौबा दामना होगोन। प्रमद बर'आ बारा दा बुंबाय था, मबाइलाव रेकर्डिं दं। प्रमद बर'आ जिखिनि खोथाखौ लाना आंजों सावरायदों बिनि आयदायानो जाबाय जों सानैजों लोगो नांनानै बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ आउट खालामनांगौ। जुदि प्रमद बर'नाव साहस दं अब्ला आं हाग्रामाखौ लोगो हमनानै बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनांगौ होनना सावरायाखै होनना बुं। प्रमद बर'आ जाबाय 1 नं नंखाय खोथा बुंग्रा हेडमास्टार। एइचएस जोबथा बोसोरनि आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। एइचएस जोबथा बोसोरनि आनजादाव जाय फरायसुलिफोरा फार्स्ट डिभिजन मोनगोन बिथांमोननो आसाम सरकारा स्कुटि होनाय जागोन। बे गोजोनथाव रादाबखौ मैया कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि जानो गोनां बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरजों लोगोसे आसामनि माखासे जिल्लाफोराव गोबां दैबाना लोमसावदों। आथिखालनि समाव आसामनि मोनबा जिल्लाफोर फारियै कामरुप, मरिगाव, नगाव, काछार, डिमा हासावआव गोबां दैबाना लोमसावदों। बे मोनबा जिल्लाफोरनि गेजेराव आसामनि काछार जिल्लायाव बांसिन गोहोम गोग्लैदों। काछार जिल्लायाव दैबानाजों 2 सुबुंनि जिउ खहा जादों। इउपिपिएल दोलोआ मनरन्जन ब्रह्मखौ दोलोनिफ्राय होखारबाय। आरो बे फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मनि फिसाय थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनाय मनरन्जन ब्रह्मखौ इउपिपिएल राजखान्थि हानजाया दोलोनिफ्राय होखारबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला हानजानि हेंथा खामानि मावनायनि थाखाय मनरन्जन ब्रह्मखौ एक्सपेल खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाथिदुरा खोन्दो जौगाखां मावख'नि ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार सुंदबै बिडिअ भुपेन दासखौ जाख्ल'नायनि दायाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। बाक्सा जिल्लानि पुलिस बिफाना बाक्सा जिल्लानि गरेस्वर खोन्दो जौगाखां मावख'आव पेन्सननि 60 लाख रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसआ बिडिअ भुपेन दासखौ थांनाय 13 मेयाव धुब्री जिल्लानि दामारहाट हाथिदुरा खोन्दो जौगाखां मावख'नि बिडिअ भुपेन दासखौ ग्रेप्टार खालामदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।